100% देरहानाय लामायाव दं खारन गासैबो रायजोफोरा जोंखौ दिनै अनसायदों गासैबो रायजोआ जोंनि किसुमान बाथ्रा खोथाखौ नायनानै जोंनि किसुमान एजेन्डाफोरखौ लानानै रायजोफोरा मोजां मोनदों खारन आगोल थांनाय सरकारफोरा जिहेतु किसुमान डेभेलपमेन्टनि खामानिया थालांदों रायजोफोरा मोजाङै अनसाय जों देरहानायाथ' खाथां जानानै दं दिनैनि दिनाव फार्स्टआव जों लानानै एक्सुवेलि जोंहा दिनै हानि थामोनथायानो जोंहा दिनै बहुत बेले बेजे जाबाय दं जेरै एफेक्सन सोलिबाय थानाय बासा रायजोफोरा बेखौ खुदिसारनाय मोनदों दिनै पुराना सरकार थासेयावबो आगोल 15 बोसोर थासेयावबो जोंहा दिनै हानि थामोनथायखौ क्लियार खालामना होनो हायासै गोदान सरकार 5 बोसोर पिपल सोलाव बेयावबो हानि थामोनथायखौ क्लियार खालामनो हायासै रायजोफोरा बेखौ खुदिसारनानै जोंनि एपिबिडिएलखौ माबा मोनसे आसा खालामना बयबो दले बले आगबारिबोदों आरो जोंहा दिनै देरहानाया रोखा जाना दं बेनि थाखायनो रायजोफोरा जोंखौ बयबो अनसायदों रायजोआ जोंनो खोथा होदों आसा होदों गतिके जों बे आसाखौ लानानै दिनै जोंहा देरहानायखौ खाथां होनानै जों मोनसे 100% जोंहा दिनै कनफिडेन्स लाना दं जोंथ' दा बुंनो हाला रायजोफोरनि खोथा रायजोफोरा सोरनोफोर खिन्थु जोंहा दा देरहानायाथ' आंहा रोखाखा खिन्थु दिनैनि दिनाव जों बे 10 दिन फरनिखौ जोंहा जोंनि सेस्था खालामोबा जों दिनै माने मेक्सिमाम भट लानानै जों देरहानाय लामायावसो थांबाय दं जों बे ओनसोलनि थाखाय जोंहा दिनै मावनो लागा खामानि बहुत दं जोंहा दिनै बिखेखयै जों हमनो थाङोब्ला सुबुंफ्रा जों टुरिस्टखौ लानानै जोंहा मावनो लागा बहुत खामानि दं दिनै टुरिस्टआ गोलैसोनानै दिनै जौनि आड्डाल' जानानै दं एक्सुवेलि बेखौ जों रायजोफोरा बहुत दुखु मोनदों बेखौ आंनो फोरमायदों बिनिहाय माबा मोनसे मावनो हानाय खामानि दं जों बेखौ रायज्लायदों जों बेखौ देरहाखांनायनि उनाव टुरिस्ट लाइनखौ जों माबा मोनसे मावनानै सेस्था खालामगोन गुबुन जायगानिफोर बायदि जेरैहाय जोंहा नर्थ इस्टआव जोंहा जिखिनि दं दा टुरिस्ट हिसाबाव जोंहा दं गतिके सकियाबो जोंनि बेनि मोनसे जा मोनसे प्रपार्टि जानानै दं बेखौ जों मावगोन आरो लोगोसे जोंहा दिनै इयुथनि जिथु बेकार जेंना सबसे मोनसे गिदिरसिन जेंना जाना दं बे जेंनाखौ जों बोस्रांनायाव जोङो मोनसे गिदिर मोनसे जोङो मोनसे माखौ जेंना होनना साननानै जों बेखौ मावस्रांनो थाखाय जोङो गासै सेंग्राफ्रा दिनै साख्रि बाख्रि बा सरकारि साख्रि मोनैफोरखौ जोंनि इयुथ्सफोरनि सायाव जों माबा मोनसे थाखा फैसा आरजिनो हानाय लामा दिहुननाय जों बिनिफ्राय जोङो दिनै खैथामान जों प्रजेक्टखौ लानानै जों इयुथ्सफोरजों रायज्लायबाय दं बेनिखायनो इयुथ्सफोरा मोजां मोननानै जों आवगायबाय दं एक्सुवेलि गोदान हिसाबै जोंथ' सानदोंमोन मा बेसेबां बिजाथि ओंखारनाय नङा होननानै जोंनि पार्टिखौ मोजां मोननानै अनजालि आब'नि दैदेननायखौ मोजां मोननानै डिसिप्लिन मेनटेन खालामनाय जितु पार्टिनि रुल्स बेखौ मोजां मोननानै गोबां बिजाथियानो गोबां समस्यायाव टिकेट नागिरबावदोंमोन खिन्थु जोंनि राजखान्थि गोदान दोलो हिसाबै जोङो खम समाव इसेबां जों मेनेजमेन्ट खालामनो हायासै बेनि थाखाय जों जिखिनि समस्थियाव जोंहा देरहानाया रोखाथार बेखिनि समस्थियावल' जों होनाय जादों बेनि गेजेराव जों मोनफा मोननै स्लिप जायोब्लाबो जों खिन्थु 22टा आखनखौ जों आरामसे मोनखागोन सरकार दानायाव जोंहा एकदम माने 100% जोंहा मोनसे माबा जानानै दं क्लियार जानानै दं